जारिमिन आयदानि फुलगुरि थावानि जितु गोनांथि बे गोनांथिनि सोमोन्दै सावरायनो आखायाव लादों। आगोलावनो जों बुंबोनाय जादों जे फुलगुरि थावाया आसामनि जारिमिनाव आबादारि बिग्रायनायनि मोनसे गोनां जायगा आवग्रिनानै लादों होननानै। दा बे आयदानिनो फुलगुरि थावानि गोनांथिया मा बेनि सोमोन्दै जों दिनै सावरायनो आखायाव लादों। फुलगुरि थावानि गोनांथि एबा आसाम जारिमिनाव फुलगुरि थावानि गोनांथिया मामोन बेनि सोमोन्दै जों सावरायनो। अब्ला बै फुलगुरि थावाया जाहैबाय 19 जौथायाव जानाय आबादारि बिग्रायनायनिनो मोनसे गोनांथि जाथाय। दा बेखौ खायसे खायसेफोरा बुंनो थांदों जे फुलगुरि थावा जितु बिग्रायनाय बे बिग्रायनाया ओरैनो आबादारिफोरनि फिसा बिग्रायनाय होनना सानो, नाथाय बे बिग्रायनाया आसामनि जारिमिनाव मोनसे गोनांथि जायगा आवग्रिदों। ब्रिटिश खुंथाया फुलगुरि थावाखौ कानि जाग्रा आबादारिफोरनि सरकारनि आबादखौ बन्द खालामनायनि हेंथायाव खालामनाय मोनसे फिसा बिग्रायनायसो होनना मख'दोंब्लाबो आसामनि जारिमिनाव बे बिग्रायनाया मोनसे मैखोम गोहोम खोख्लैनाय बे मोनसे मैखोम जायगा आवग्रिनो हादों एबा गोहोम खोख्लैनो हादों दे आसाम जारिमिनाव। गिबियावनो नाय, फुलगुरि आबादारि बिग्रायनायाव गाहायै लालुं हारि आरो ना सारग्रा हारिनि गोसो गोरबोजों बाहागो लानाया बेयाव सुबुं बिथा सोरजिदोंमोन। दा फुलगुरि होननाय गामियाव जों आगोलावनो मोनबोदों टिवा हारिया रायजो जादोंमोन। थिग बिदिनो माखासे सरासनस्रा सुबुंनि बा आबादारिनि जायगा होननानै जोङो मोनबोखादों। दा बेयाव टिवा हारि आरो ना सारनानै जाग्रा जितु हारि, बे हारिया खौसे जानानै जे बे फुलगुरिनि जितु बिग्रायनाय बे बिग्रायनायखौ दैदेननो हादोंमोन। बेयो मोनसे आसाम जारिमिनाव गोग्गोम बिथा सोरजिनो हादों। आबादारिफोरा गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोरनिफ्रायबो मदद मोननो हादों। अब्ला फुलगुरि थावायाव बिसोरो टिवा हारियाल' बा दख्लासे फुलगुरि गामियाल' सोमावसारनो हादोंमोन बे नङा। बिसोरो गुबुन गुबुन सुबुंफोरनिफ्रायबो मदद मोननो हादों बा बै आबादारि बिग्रायनाया गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोरनिबो मदद मोनदों। मानोना हानि खाजोना बांनायनि थाखाय खहा जाजानाय लेखा गोरों आरो गेजेर थाखोनि सुबुं फालांगियारि मावजाथारफोरा खेंसालियायै बिग्रायारिफोरखौ मदद होदों। दा माखासे सुबुंफोरा बिदिहाय ब्रिटिश खुंथायनि बेरेखायै थोंजोङै बिग्रायथेनो हायाखै ना, थोंजोङै ब्रिटिश खुंथायनि बेरेखायै बिग्रायथेनो हायाखैमोन। नाथाय जेब्ला बै फुलगुरि थावानि जितु बिग्रायनाय बा आबादारिफोरनि बिग्रायनाय, बे बिग्रायनायाव बे खायसे गेजेर थाखोनि सुबुंफोर, थिग बेबायदियैनो मावजादारफोर, फालांगिरिफोर, बिसोरबो बे आबादारि बिग्रायनायजों मदद होनानै ब्रिटिशनि जितु खाजोना खान्थि, बे खाजोना खान्थिनि बेरेखायै बिग्रायखांनो लादों। बै समनि आसामनि कमिशनार हपकिन्सनआ गनायदोंमोन दि तेजपुरनि नैथि लाइट इनफेन्ट्रिनि सा 50 फाइखि आरो गुवाहाटीनि सा 80 फाइखि लाबोनानै बिग्रायनायखौ दबथायदोंमोनब्लाबो बिग्रायनाया गोसारलांबाय थादों। जे बै जितु फुलगुरिनि बिग्रायनाय बेखौ जिला बेंगिरिया तेजपुरनि नैथि लाइट इनफेन्ट्रिनिफ्राय सा 50 फाइखि लाना फैनानै आरो गुवाहाटीनिफ्राय सा 80 फाइखि हानजा लाना फैनानै बै फुलगुरिनि जितु बिग्रायनाय बे बिग्रायनायखौ दबथायनो हादों। नङाब्ला बे बिग्रायनाया बै समावनो ब्रिटिश सरकारा दबथायनो हायामोनब्ला आबादारिनि जितु बिग्रायनाय, बे बिग्रायनाया आरोबाव गोसारलांबाय थागौमोन। अब्ला
जेब्लानोखि आबादारि बिग्रायनाया गोसारलांबाय थागौमोन अब्ला बे बिग्रायनायखौ होबथानाया जोबोर गोब्राब जागौमोन ब्रिटिश सरकारनि थाखाय। ब्रिटिश सरकारा जुदिअ बै फुलगुरिनि जिथु बिग्रायनाय बे बिग्रायनायखौ दबथायनो हादोंमोनब्लाबो बे बिग्रायनायखौ मा होनना बुंनो हायो देरहासारदोंमोन होनना बुंनो हायो। मानो होनना बुङोब्ला बै बिग्रायनायनिफ्रायनो ब्रिटिश सरकारा माब्लाबाबो आसामनि आबादारिफोरनि सायाव गय फाथैनि सायाव खाजोना जाबसिननो बा खाजोना होनो हायाखिसै। बे जाबाय मोनसे। दानिया नैथियाव नायदोलाय फुलगुरि बिग्रायनाया ब्रिटिश साम्रायजोबादनि आवथानिफ्राय उदां जानाय सरासनस्रा सुबुंफोरनि मोनसे बिदिन्थि। ब्रिटिशनि बेंथेनायनिफ्राय बा ब्रिटिश आवथानिफ्राय उदां जानायनि मोनसे मा होनना बुंदों बिदिन्थि। 1857-58 मायथाइनि बिग्रायनायाव आसामनि आहम राजखुंथायनि सिंनि गोजौ थाखोनि जा माखासे सुबुंफोरा ब्रिटिश खुंथायनि सिगांनि खाबुफोरनिफ्राय नेवसिजादोंमोन बिसोरो बिग्रायनायाव बाहागो लानो हायो। अब्ला ब्रिटिश खुंथायनि सिगां आसामाव आहम खुंथाया दंमोन। दा बै आहम खुंथाया ब्रिटिश फोरा फैनानै आसामखौ सेना लानायनिफ्राय बिसोरो माखासे मोनथायनिफ्राय जानगारना थानो गोनां जादोंमोन बा आहम खुंथायनि मोनथायनिफ्राय जानगारनानै थानो गोनां जादोंमोन। ओंखायनो बे फुलगुरिनि बिग्रायनायाव बे आहम खुंथायनि नेवसिजानाय जिथु रायजोफोर बिसोरबो बेयाव बाहागो लानायनि खाबुखौ मोननो हादों। दानिया नायदोलाय थामथियाव दङ फुलगुरिनि आबादारि बिग्रायनाया आसामनि गुबुन गुबुन ओनसोलनि आबादारिफोरखौबो बिसोरनि जालाखारनि बाथ्राखौ गौथुमारियै साननो थुलुंगा होदों। दा माखासे आबादारिफोरा सिगांगौमानि ब्रिटिश खुंथायनि जिथु सोबख'नाय खान्थि बेखौ जुदियाव गोसो सिं सिं सानदोंमोनब्लाबो मा खालामनो हायाखैमोन ब्रिटिशनि बेरेखायै जेबो सोमावसारनायनि राहा लानो हायाखै। अब्ला दा फुलगुरिनि जिथु बिग्रायनाय बे बिग्रायनायनिफ्रायसो मा जाबाय बैसोर आबादारिफोराबो बा गुबुन गुबुन आबादारिफोराबो ब्रिटिश खुंथायनि बेरेखायै साननो हानायनि मोनसे थुलुंगा नङाबा बिसोर गोसोजों सानदोंमोनब्लाबो जेबो खालामनो हायाखै। दा फुलगुरिनि बिग्रायनायासो बिसोरनि गोसोआवबो ब्रिटिशनि बेरेखायै थांनो थाखाय मोनसे गोसो थुलुंगानाय राहा दिन्थिना होदों। बिनि एसे बोसोरनि उनावनो दरं आरो कामरुप जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलनि आबादारिफोरा ब्रिटिश सरकारनि सोबख'नाय आरो नासयनायनि हेंथायै बिग्रायनाय फोसावनानै लेङाइथारि आबादारि बिग्रायनाय बेरखांहोदों। मानोना दा बे फुलगुरियाव जे नगावनि जिथु फुलगुरि बिग्रायनाय बे बिग्रायनायनिफ्रायसो नुबाय जे दरं आरो कामरुप जिल्लायावबो माखासे आबादारिफोरा ब्रिटिश खुंथायनि बेरेखायै लेङाइथारियै बिग्रायनायनि लामा लानायसै एबा राहा लानायसै। बेखिनिया जाबाय जोंनिया जारिमिनाव फुलगुरि थावानि गोनांथि। मिथिबायना? जुदिअ बे बिग्रायनाया दबथाय जादोंमोनब्लाबो बे बिग्रायनाया माखासे गोनांथि दं जों बेखौ मोनबाय। दानिया बिनि उनाव जों सावरायदिनि जे आफां आसामावबो जे माखासे आबादारि बिग्रायनाया बै समाव जाखांदोंमोन एबा सोमजिखांदोंमोन बेनि सोमोन्दै जोङो सावरायलाय। नायदो जोङो आफां आसामनि आबादारि बिग्रायनाय। मिथिबायना? आफां आसामावबो आबादारिफ्रा बिग्रायनो लाबाय। आफां आसामनि आबादारि बिग्रायनाय। दा बे आफां आसामावबो मानो थाखाय बिग्रायनो गोनां जाखो? बिनि गुदियावनो जों मोनखागोन बेहायबो इंराज सरकारनि खाजोना खांनाय खान्थि ना। इंराज सरकारनि जे आबादारिफोरनि सायाव जर जुलुमै जिथु खाजोना खांनाय खान्थि बेनि थाखायनो जों नुगोन आफां आसामावबो आबादारिफोरा बे खाजोना खांनायनि हेंथायैनो बिग्रायनो गोनां जादों। फुलगुरि बिग्रायनायनि उनावबो इंराज सरकारा आबादारि रायजोफोरनि दुखु दाहा होखारनो थाखाय जेबो राहा आजावाखैसै आरो जेबो सोलोंथाइबो लायाखैसै।
फुलगुरियाव जालांनाय एसेबां जाथाय ना जाथायनि उनावबो नुबाय जे ब्रिटिश सरकारा जेबो राहा लामाखौनो लानो सोलोङाखिसै बा आसामनि आबादारिफोरनि थाखाय जेबो खामानिखौनो बिसोरो मावाखिसै। बे 1868-69 जिथु मायथाइ बे मायथाइयाव ब्रिटिश सरकारा खाजनाखौसो खांबाय जे जेराव सिगाङो 25मोन बे 25नि जायगायाव मा थिखांबावबायनो 50सो थिखांबाय। 50 अब्ला 100 जौखोन्दो बांदोंना बेखौना समान समानानो बांबाय 25मोन 25आव आरो मा खालामबाय 50 बाहागोसो खांबावबाय। आसामनि चिफ कमिशनार वार्डआ 1892 मायथाइयाव 100 जौखोन्दो खाजोना बारायनानै गोख्रों आखाइजों खाजोना खांनायनि राहा आजावनायाव आबादारिफोरनि गोसो हमथानायनि सिमाया बारलांदोंमोन। बै समनि जिथु चिफ कमिशनार वार्डआ मा खालामदोंमोन 100 जौखोन्दो आबादारिफोरा सिगांमानि गोसो हमथाना थाबाय थादोंमोन नाथाय 100 जौखोन्दो बांनाय लोगो लोगो मा जानायसै बिसोरनि गोसोआ हमथानायनि सिमाया बारगालांनायसै। आसामाव 1893 मायथाइनि डिसेम्बर दाननिफ्राय जागायजेननाय 19 जौथाइनि जोबथा जिथाइनि बे आबादारि बिग्रायनायफोरा आसाम रायट मुंजों मुंदांखा जादोंमोन। आसाम रायटआ मा बे सोंनाया फैनो हागौ जेन आसाम रायटआ मा एबा आसाम रायट होननानै बुंब्ला मा बेखौ नोंसोरो बिजाबावनो दङ नायना ला। जेनेबा इयाव होदों 1893 मायथाइनि डिसेम्बर दाननिफ्राय जागायजेननाय 19 जौथाइनि जोबथा जिथाइसिम बे आबादारि बिग्रायनायफोरा मा जादोंमोन जारिमिनाव आसाम रायटजों मुंदांखा जादों। बे नोंसिनि बिजाबफोरावनो दङ नायना ला। आसामनि जिथु आबादारि बिग्रायनाय बे आयदानिनो आसाम रायटआ मा बा आसाम रायट होनब्ला मा मिथियो बेयो नोंसिनि बिजाबावनो दंखायो। कामरुप जिल्लानि रङिया लसीमा आरो दरं जिल्लानि बथरुघाटनि आबादारि रायजोफोरा सरकारनो खाजोना होयिनि थांखि आजावदोंमोन। रायटफोरनि मेलनि गेजेरजों खौसे जानाय आबादारिफोरा बे थांखिनि हेंथायै थांनाय आबादारिफोरखौ समाजनिफ्राय एरख'नो होननाबो फोसावदोंमोन। दा जोंनि आबादारिनि गेजेरावनो बा जोंनि आसामनि रायजो राजानि गेजेरावनो माखासेफोरा मा खालामदोंमोन ब्रिटिशनि संख्रि जानानै एबा ब्रिटिशजों लोगो जानानै आबादारिनि सायाव आबादारिजों आबादारिनो सोरबा सोरबा मा खालामदोंमोन बाथ्राफोरखौ खोनासंलायामोन। मिथिबायना सोरबा खाजना होनाङा होननानै जुदि आबादारिया बिथांखि लादोंब्ला माखासेफ्रा ब्रिटिशजों लोगो जाना बिसोरो खाजना होखुमाग्राबो दङमोन। बेखायनो आबादारिफोरा मा खालामनायसै थांखि लानायसै जायफोरा आबादारिनि जिथु थांखि लानाय बे थांखि लानायनिफ्राय बारगा जाना थाङो बेखौ मा खालामदोंमोननो समाजनिफ्राय एरख'ना दोनदों। समाजनिफ्राय एरख'ना दोनदों बिसोर थांखि लादोंमोन जे जों रावबो ब्रिटिश सरकारनो खाजना होआ ना बेखौ माखासेफोरा मा खालामदोंमोन खौसे जायालासिनो आन्दोहै हुखुमानांगौ। ओंखायनो समाजनिफ्राय एरख'नो होननानै आबादारि रायजोफोरा बिथांखि लानाय जादों। बेनिखायनो मख'नो हायोदि बे बिग्रायनाया इंराज खुंथायनि बेरेखाल' नङामोन। आबादारिफोरनो दाहार होनानै हा बन्दक लाग्रा मारवारि माहाजोन थाखोनि हेंथायैमोन। दा बै समावनो माखासे मारवारि माहाजोनफोरा आबादारिफोरनो दाहार होनानै सुद जाग्रा मोनसे थाखो ओंखारदोंमोन। बे सुद जाग्रा मारवारिफोरनि हेंथायैबो मा खालामदोंमोन बे बिग्रायनाया जाखांदों। मिथिबायना ब्रिटिश सरकारनि हेंथायैल' बिग्रायाखै मारवारि सुद जाग्राफोरनि हेंथायैबो बे बिग्रायनाया जादों। अब्ला जोङो दिनैनि सावरायनायखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। बिसोरो मोजाङै बिजाबाव नायनानै बे जिथु आसामनि आबादारि बिग्रायनाय बे बिग्रायनायखौ मोजाङै सोलोंनानै ला। एसेनोसै।